गुवाहाटी मेडिकेल कलेज GMCH गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावहाय मानगोनां रन्जन नाब्ला दैमारि सारखौहाय चेकआपनि भिडिअ नुनो मोन्दों। गोबां नुबाय, गोबां नुवाखै, आं फुल भिडिअ होगोन। बेनिनो बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे भिडिअखौ फोरमायबावदों। दहाय आं बै मोनसे चेनेलाव हरदों। आङो मेलेरिया जादों बायदि मोनबाय थादोंमोन, मानो होनबा थांनाय समाव आं कर्सखौ फोजोबाखै, बेखायनो ख्रुब ख्राब जानजि रुबायनाय गोजाङो, मालाबा गोलोमो। मस्टलि अबेबा थाम्फै सोरखौबा अरनानै सोरबा सुदेरदों जानांगौ, बेरायबाय थायो नालाय। ओंखायनो आङो थाथ'थोंसै, जोंनि फार्मासियाव खालामथ'ला, क'क्राझार मेडिकेल कलेजाव माबायदि पाब्लिकफोरखौ सेवा खालामो आं बेखौ नायनो होननानै थांदोंमोन। दिनै नुबोबाय थारैनो माबायदि खालामो बिसोरो। एन्ट्रि फि लायो 20 रां, आं बेखौ जेबो सानबावला। 20 रांखौ हाद्रायैबो नङा, बहुतआ होयो, खिन्थु खायफा हायाबो थायो दे। 10 रां 20 रां बेफोरनि मैगं फानग्राफोरबो थायो, हाजिरा मावनानै जाग्राफोर थायो। सानसे हाजिरा मावाबानो माइरं बायनानै जानो खस्थ' जाग्रा न'खरफोरबो दं। दा बेवहाय BTC बिफाननि हेल्थ EM बा हेल्थ मिनिस्टारहा गोख्रों दायथ' दं, आरो साफ्रोमबो गेदेरमाफोरा दायथ' दं। डिस्ट्रिक्टनि DCहा दायथ' दं। मा 2थानि उनावहाय ब्लाड टेस्ट जायानो, टाइमखौ मिथिखानानै फैनांगौ जाहैदों। आं बुंदों 2थानि उनाव आरो जुदि सोरबा मिथियैया फैयोब्ला अब्ला बियो आनजाद लानानै फैग्रासो जागोन। बेमारा सोरखौबा आनजाद लानानै फैयो नामा इमारजेन्सिया? आरो मेलेरिया बायदि बेमारफ्रा पजिटिभ मोनबाय फैनानै आं फार्मासियावनो खालामफैफिननांबाय। जोंनि फार्मासियाव मेलेरिया पजिटिभ मोनबाय। मेलेरिया बायदि बेमारा गोरलै बेमारनो, आरे बाबा मेलेरिया गोरलै लाजाया, क्वारन्टाइन दोननांलायो माब्लाबा, स्प्रेड जायो बे बेमारा। दायो जुदि आंखौ सुनाय थाम्फैया सोरबा बेलेगखौ सुयोब्ला बैनावबो मेलेरिया जाहैगोन। सन्देरग्रा बेराम बेयो। बेखौ गोरलै इजि लादों बिसोरो। माबायदि खालामो? जोंबायदि मिथिखा हसिखाखौनो बिदि खालामोब्ला, आं नायनोसो थांखादोंमोन बिथांमोननि कारेक्टारा माबायदि। अब्ला बै हावरिया गोरिब बैफोरो सरकारि हस्पिटाल मोजां सेवा मोनगोन साननानै फैग्राफोरखौथ' माबायदि खालामो बिसोर मैद्रु, लाजिथाव। आरो बेखौ सिरि थानानै लाब गैया, जायखि सरकारानो जा बुंनो गोनां दायथ' दं। आरो बेनि सायाव मोजां एक्सन लानाया गाहाम। ना आं बर'खायसो बिदि खालामखो? डक्टर स्टाफफोरखौथ' जोंनि बर' नुवाखै, आं नुहैयाखै, ना बे शिफ्ट बे टाइमिङाव थाया, बेबायदि। दा बेफोरखौ मा खालामनाया मोजां, पाब्लिकआ एसे कमेन्ट होनो हायो। जिखुनु रन्जन दैमारि सारनि भिडिअखौ ससे देखायनि, सिरियैब्लाबो। Dari yang ini, ambil langsung.